मोजां सोंदों आं लंथं मोसाया मा लंथं मोसानांगौ होनलाय आंथ' लंथं खुना मोसानो थिनाखै बे गानाव आं थिनदों आं होनदों गोदोनि जुगाव मानसिया लंथंसो जुजिखायो सोर साबैसेया गस्ला गानना उजिदों बाव फिसालाय सोरबा दं नामा हो गस्ला गानना उजिनाय दङ सोरबाव दङ मानसिया गस्ला गाननानै उजिया लंथं होनबा दुखु मोनो निकेट होनबा गाज्रि मोना खोनाबाय आं होनदों बे गानाव आं होनदों थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा खोनासंलै फाग्लाफोर आं आइफोरनो खिथानो नागिरदों आं मा बुंनो नागिरदों गाननि सोमोन्दै आं दिनै खोन्थालांनो नागिरदों आं जिबनाव खिथाफेराखैमोन आं बुंनोसै माने गाननाय जोमनाया खुनु सिमा गैला सोरबा सोरबा गानैनो साबसिनसै बिदि जाबाय नङा नङा आइफोर हा गानै साबसिन नङा होमबा दा बेखौसो आं होनदों दा गोदोनि मानसिफ्रा मा होनो सिखौ नुहोआमोन नुहोयोमोन नामा नुहोआमोन जानजि नुहोयोमोन नामा नुहोआमोन दाना जानजि नुहोबाय फेन्दा नुहोबाय हान्थु नुहोबाय मालाबा बे गासिबो नुसिगोन बेखौनोथ' होनदों आङो बेबो नैसिम नखासैसो ओमफ्राय गाहायना नैसिम नुहैसो होमबा बेसेबां गोबाव नांगौ 25 बोसोर उनाव जोङो सैमा अमाफोरबो जासिगोन लंथं आं होननायानो जागोन सानसिम
이 시가요 감춘맨 콩소망하지 않을 거 그죠